खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दिनै फिन आरोबाव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव बड'लेण्ड एफसि आरो आइटिबिबि एफटिनि गेजेराव नारा-नाथा जुजिलायनाय जागोन। मोनाबिलिनि 5:30 रिंगानिफ्राय जागायगोन बे जानो गोनां मेचआ। रायजो राजा नोंथांमोन बे बाराव बबे मोनसे टीमआ देरहागोन आरो बबे मोनसे टीमआ गल मोनबेसे सोनानै देरहानो हागोन कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। नैथि खौराङाव दङ फैगासिनो दङ एक्शन बलिउड सावथुन वार 2 जाय सावथुना फैबाय थानाय 15 आगस्तनि सिगां थामहिनबा 14 आगस्त खालाराव सिनेमा हलाव रिलिज जानो थांगासिनो दं। मख'नो गोनांदि मुंदांखा बलिउडनि फावखुंगुर ऋतिक रोशन आरो टाइगार श्रफनि थांनाय 2019 मायथाइयाव वारनि पार्ट 1 रिलिज जानानै थांदोंमोन आरो गोबां सावथुन नायगिरि अनसायगिरिफ्रा वारनि सेथि खोन्दोखौबो नायनानै अनसायदोंमोन। फिन आरोबाव रायजो राजाफोरनि अनसायनायखौ मोननानै आयन मुखार्जीनि डिरेक्शन खालामनाय आरो आदित्य चोप्रानि स्ट'री लिरनायाव फैगासिनो दंबावो वार 2 सावथुना। जाय सावथुनाव फाव खालामनायखौ बे बाराव नुनो मोनगोन फावखुंगुर ऋतिक रोशनजों लोगोसे मुंदांखा साउथ इन्डियानि सुपारस्टार एक्टर जूनियर एनटिआर आरो फावखुंग्रि कियारा आडवाणी। आरो बे सावथुना खमैबो 400 करोड़नि बाजेटजों दिहुनजानाय। बे सावथुना 14 आगस्त खालाराव हिन्दीजों लोगोसे तेलुगु तामिलावबो रिलिज जागोन। थामथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बोथोरनि मोनसे खौरां। थांनाय माखासे सप्ता सिगां बोथोरा गोबां दुंथाइजों साग्लोबसारदोंमोन। दायो बोथोरा अखानि महर लादों जेराव दासान्दि गोबां जिल्लायावनो गेसेंनिफ्राय लानानै रोजा थाखोनि अखाया हागासिनो दं। बोथोर बिगियान बिफान एबा आइएमडीआ फोसावदों दि फैबाय थानाय माखासे सानसिम अखाया हाबाय थागोन आरो खायसे ओनसोलफोराव दैबाना जानो हागौ होनना फोसावदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला दासान्दि सान्दुंनि बिदुङा जोबोद खम जादों आरो अखाया गोबां जायगायाव हानानै होनायाव आबादारि सुबुंफोरा फोथार फारसे थांनो हान्थामेला खालामनो गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बोथोर बिगियान बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला भारत उदांस्रि सानसिम अखाया हाबाय थानो हागौ होनना एलार्ट फोसावदों। ब्रैथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर' आरो डिमासानि गेजेराव दासान्दि ससियेल मिडियायाव सोंखारिलायबाय थानायनि बागै। थांनाय माखासे सान सिगाङाव समाजारि बिजोंनि गेजेरजों बर'नि बायखोन्दा डिमापुराव थांनानै बर'नि माखासे बाथौ सिबियारिफ्रा बाथौ आर'ज लाहैनाय भिडिअ'आ गोबां स्प्रेड जाबाय थादोंमोन आरो बे भिडिअ'खौ लानानै गोबां डिमासा सुबुंफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि सोंखारिनायखौ नुनो मोन्दों आरो खायफाया मोजां बुंदोंमोन। फिन आरोबाव सासे डिमासा सुबुङा गावसोरनि रावाव गोबां गाज्रि राव बाहायनानै बै भिडिअ'खौ लानानै सोंखारिदों बर' हारिखौ। बिथाङा बर'फोरखौ वार्निंनि बाथ्राबो बुंदों। थारैनो बिथाङा मा फोरमायनो सानदों बेखौ आं बुंनो साना, नाथाय जारिमिनाव नायहरोब्ला बर'निनो बायखोन्दा नेरसोन रावनिबो जानो हाया बे डिमापुरनि बायखोन्दा नेरसोना। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि गोबां समफोरावनो बर'नि बायखोन्दा नेरसोनखौ लानानै बर' आरो डिमासानि गेजेराव समाजारि बिजोंनि गेजेरजों दावराव दावसि सोंखारिलायनाय जाबोदों जेराव बर' कछारीनि राजानि बायखोन्दा नेरसोनखौ डिमासा सुबुंफोरा गावसोरनि बुंनानै लादों आरो बर'नि बे बायखोन्दा नेरसोना माब्लाबाबो जानो हाया होननाबो बिथांमोना बुंबोदों। थारैनो डिमासा कछारीनि मारना। बे बिथिंखौ नोजोर बोनानै जों मख'नो हायो बर'नि गोदोनि राजा रानि थाबाय थानाय समनिफ्राय बर'आ कछारी मुङै मिथिजायोमोन आरो बै समाव गुबैयै कछारी होननानै बुंब्ला बर'खौनो बुङोमोन आरो बर'नि गोबांथार राजा रानिया लुनानै गालांनाय गोबां बायखोन्दा नेरसोना थारैनो बुंनो थाङोब्ला थामहिनबा जारिमिननि खोथाखौ नोजोर होनानै नायोब्ला डिमासानि बायखोन्दा नेरसोना बर' कछारीनि बायखोन्दा नेरसोनानो। जेराव गेजेर ससेयाव बर'निफ्रायनो डिमासा, राभा, मिसिं आरो गोबां फिसा फिसा हारिफ्रा बोखावदा जादों। बेनि गेजेराव डिमासायाबो बर'निफ्रायनो गावस्राबोनाय मोनसे आलादा राव महरै सोरजिजादों जायनि थाखाय बिथांमोना बर'नि बायखोन्दा नेरसोनखौ लानानैनो गावसोरनि बुंनानै लायो। थांनाय माखासे सान सिगाङावबो अदालगुरि जिल्लानिफ्राय माखासे बाथौ सिबियारिफोरा गाब गोनां आर'ज लाहैनाय भिडिअ फुटेजखौ लानानै गोबां मोखां बिजाबाव बर' आरो डिमासानि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाया जादोंमोन जेराव डिमासाफोरा गावसोरनि जायगायाव थाखानायखौ लानानै गावसोरनि बुंनानै लानो बांसिन बोलो मोन्दों, नाथाय गुबै जारिमिनखौ नायबिजिरोब्ला बर'नि बायखोन्दा नेरसोनसो। दा बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन।
बेबादिनो सासे सुबुं बिथाङाबो फिन आरोबाव बर'खौ गाज्रि रावजों सोंखारिबावदों। थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायनि जाहोनाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नास्राइबिल, मतामबिल आरो बल्लामजरा ओनसोला दैबानाजों लोमसावदों। थांनाय हराव अखा जुब जुब हाबाय थानायनि जाहोनाव भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय जानालि दैमानि बोहैलांनायनि जाहोनाव दैबाना सोमजिदों। रायमना हायुङारि पार्कनि साखाथिनि गोबां गामिफ्रा दैजों लोमसावदों। नास्राइबिल, मतामबिल आरो बल्लामजरा आरो रायमना गामिफ्रा दैजों लोमसावनानै मोनसे गिख्रंथाव महर लादों। सुबुंफोरा जाग्रा आदार, लोंनाय दैनि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हराव जुब जुब अखा हाबाय थानानै सिनज्रि दैमानि देरनायावबो गासै गं 121 नखरफोरा हालाय-हाफाय जानांदों। दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनो मैया जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा एमएलए जिरन बसुमतारीनि नुजाथिनायाव रेशन राननानै होनायखौ नुनो मोन्दों। हादोरनि 79थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै सोरखार आरो जिल्ला खुंथायफोरनि दैदेननायाव रायजो नाङैनो बायदि रोखोमनि सांग्रांथि हाबाफारिफोर खुंनाय जादों। समबाराव धेमाजि जिल्लायावबो जिल्ला रोगाथाइ मावख'जों लोगोसे मोनसे 3 गाबनि दावबायनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन। सुबुं सांग्रांथि लाबोनो थाखाय दावबायनाया धेमाजि कचरी मैदाननिफ्राय जागायजेन्दोंमोन। धेमाजि सोहोरनि गेजेरजों तेलिजानसिम थांदोंमोन मोनसे बाइक रेलीनि हाबाफारिनि गेजेरजों आरो फिन धेमाजि सदर पुलिस थानायाव जोबनायनि सिगां अरदलसिम फैफिनदोंमोन। बे बाइक रेली हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला कमिशनार राहुल सुरेश जाबि, गाहाय पुलिस सामलायगिरि हितेश चन्द्र राय, जिल्ला उफ्रा कमिशनार कुलदीप हाजरिका, जिल्ला हान्था मेला मावख'गिरि गौतम देखाजों लोगोसे पुलिस मावख'गिरि आरो मटर डिलारफोरनि मावफारियाफ्रा बाहागो लादोंमोन। कामरुप जिल्लानि बायहाटा सारियालियाव गान्दानि उदखार नुनो मोन्दों। मदन कामदेब थानसालिनि साखाथिनि फोथाराव माथाम गान्दाफोरखौ उदाङै गिदिंनानै जायगानि सुबुंफोरखौ गिखांहोदों। मदन कामदेब थानसालिनि नसुंसेनि सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला गान्दाफोरा आदार नागिरनानै मदन कामदेब थानसालि आरो गपेश्वर मन्दिरनि साखाथिनि रैखाथि होजानाय हाग्रानिफ्राय ओंखारबोदों होनना फोरमायदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो हाग्रानि गान्दाफोरा ओनसोलारि आबादारिफोरनि आबादफोरखौ फोथाराव गाग्लोबफैगासिनो दं। थाद'नाय गैयाजासे रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव आबादारिफ्रा फोथाराव गान्दानि उदाङै गिदिंथिंनायखौ लानानै फोथारसिम थांनो हालाय-हाफाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि सेन्सिटिभ ओनसोलाव थाबोग्रा थागिबि सुबुंफोरनो गाव गावनि रैखाथिनि थाखाय लाइसेन्स गोनां हाथियार होनाय जागोन। जाय बुंनाय बाथ्राखौ लानानै रायजोआव सोमजिदों दावराव-दावसि। जेराव गिबि मन्थ्रिनि बे बिबुंथिया सुबुंफोरनि गेजेराव दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों। गिबि मन्थ्रिया ओरैबायदि बुंदों दि खोला चालमारा आरो मानकाचार बायदि ओनसोलफोराव हाथियार गैयाजासे थांनानै थानाया गोब्राब। मोनसे फिसा हारिनि सोरगिदिं 20 आरो 25 रोजा सुबुंफोर बेंखननानै दं, जेराव गेजेराव मोनसे सुत्र दं। बे माखासे सुबुंफोरनो गावसोरनि रैखाथिनि थाखाय माबा मोनसे नांगौ। गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौबो रोखा बुंदों दि बयनोबो हाथियारखौ राननाय जानाय नङा। जों सांग्रां जायाजासे हाथियारखौ होनाय जानाय नङा। आबुङै नायबिजिरनाय आरो आयेनारि खान्थिनि उनावसो हाथियारनि लाइसेन्सखौ होनाय जागोन। थांनाय 28 मे खालाराव आसाम सोरखारा फोसावदोंमोन दि मोनसे जर'खा बिथांखिनि सिङाव सेन्सिटिभ ओनसोल आरो गोजान गोजान जायगाफोराव थाग्रा जायगायारि सुबुंफोरनो हाथियारनि लाइसेन्सखौ होनाय जागोन। बेनि थांखिया बांलादेशनि सिमायाव आयेन बेरेखा हाबफैखुमानाय, हारियारि दाङाबाजि आरो गुबुन रैखाथिनि खैफोदफोरखौ फोजोबनाय आरो बे खान्थिनि सिङाव धुबरी, साउथ चालमारा, बरपेटा, मालिगाव आरो नगाव बायदि ओनसोलफोरखौ गोनांथि होनाय जागोन। बेबादि थिरांथा लानायाव गोबां सुबुंफोरा सोमोनांदों। खायसेया बेखौ ओनसोलारि सुबुंफोरखौ गोहो होनायनि मोनसे आगान महरै नोजोर होदों। फारसेथिं गुबुनफोरा बुङो दि बेयो ओनसोलाव जेंना आरो हिंसाखौसो बांहोनो हागौ। बेरेखा हान्जाफोरा सोरखारखौ सोंथि दिखांदों दि आरो बुंदों बे खान्थिया थार लामायाव नङा। महाराष्ट्रआव सोमजिदों मोनसे इनाय आरो अनागारि जाथाय। जाय जाथाया थांनाय दानाव जादोंब्लाबो दासिमबो सावरायजादों। रिपर्टआव फोरमायनाय जादों दि थांनाय दानाव महाराष्ट्रनि पातरी चेलु मुंनि लामाजों सानै मोजां मोननाय जराया बासजों थांगासिनो दंमोन आरो बे समावनो सासे प्रेगनेन्सि आइजोआ बासावनो गथ' जोनोम होनानै
गथ'खौ जिजों खाथाबनानै गारहरनाय जाथाया गोबां खेब सावरायजादों। आइजोनि सिनायथिखौ रितिका डेरे होनना सिनायथि मोननो हादों। जाथायनि बागै मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला चं प्रायाग ट्रेभेलार्सनि स्लिपार बासआव आल्ताफ साग मुंनि सेंग्राजों पुनेनिफ्राय परभणीसिम दावबायगासिनो दंमोन सानै जराया आरो बे समावनो गोरबोआव थानाय सासे आइजोआ गथ' जोनोम होनानै गथ'खौ बास सानिफ्रायनो गारहरनाय जाथाया बे दुखुनांथाव आरो इनाय जाथाया जानो मोनदों आरो बेखौ लानानै समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां सावरायजानायखौ नुनो मोनदों। बर'नि आइराखि थियेटारआ देग्लाय बोसोरनि थाखाय नायजाबाव फाव सोलोंनायखौ जागायबाय। बाक्सा जिल्लानि हपायाव बर'नि मुंदांखा जाखांफुनाय नायजाब आफाद आइराखि थियेटारआ 2025 आरो 2026 इं बोसोरनि नायजाबाव फाव खालामनायनि सोलोंनायखौ जागायबाय। क'क्राझार जिल्लानि हातिमाटायाव 2022 मायथाइयाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि पामपुली गयारीनि गोख्रों नाजानायाव जोनोम मोनदोंमोन आइराखि थियेटारआ। बर' हारिनि हारिमु, राव, थुनलाइ, समाजखौ फेहेरनाय, फोसाबनाय आरो सिबिनायनि थांखिजों जायगा जायगा नायजाब दिन्थिफुंबोनानै आइराखि थियेटारआ रायजो राजाफोरनि गोबां मदद आरो हेफाजाबखौ मोनबोदों। देग्लाय बोसोरावबो बिथांमोना रायजो राजाफोरनि अनसायनाय, मदद, हेफाजाबनि मिजिंजों नायजाब सोलोंनायखौ मोनसे फावथायनि गेजेरजों जागायबाय। देग्लाय बोसोराव बिथांमोना गांथाम आबुं नायजाबखौ लानानै सोलोंनायखौ जागायदों। नायजाबफोरा जादों पामपुली गयारीनि लिरनाय बिमा गाम्बारि, नन्देस्वर केरकाटारिया लिरनाय दाखोन। बे नायजाबफोराव गाहाय फावखुंगुर महरै बिरजय नार्जारि, पामपुली गयारी, सोरजि बर'जों लोगोसे सा 30सो गागि आरो जाखांफुनाय महरगिरिफ्रा फाव लागोन। मैया 29 नं सुक्लाय सेरफां बिटिसि बियाबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव थानाय नावकाटायाव थानाय गेलेग्रा फोथाराव मुंख्लं बिर सिलागां बसुमतारी स्टेडियामखौ बिटिआर सोरखारनि 5 कौटि रां बावजाजों लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। बेजों लोगोसे 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव थानाय बाङालिपारायाव गोदानै मुंख्लं सुजित नार्जारि नब्लांखौ बिटिआरनि 1.5 कौटि रां बावजाजों लुफुंनो थाखाय बेखौबो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवो। मैयानि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे एमएलए जलेन दैमारि, बिटिआरनि एमसिएलए सम्पाबती डेका, तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि बिपुल कुमार बसुमतारी, बिथांमोनजों लोगोसे सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बलेन्द्र नार्जारि, गाहाय नेहाथारि कर्तन दास आरो सुक्लाय सेरफां ओनसोलनि दैदेनगिरि प्रदीप नार्जारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि, मावथि आरो रायजो राजानि नुजाथिनायाव जानानै थाङो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।